ओइ सालि आग्लायसिना दैखर सिंनि एम्बु थेरे माबायदि बयफ्रेन्ड मोनो आंबो नोंखौ नायगोनब्रा बासिदों दा नोङो आंखौ बाइक गैया होनना नुगोन दा माबायदि बाइक गोनां मोनो सेंग्रा सिगाङावबा गोदै गोदै बेरे मोदै सालिफ्रा नाङा आंनो रावखौबो नोंनि अनगा मावजि सना होद आंना बाराखौ दा थु नोङो मावजि बुन्दि मासाव खनसेल' दुगैथारग्रा बयफ्रेन्ड मोनगोन नोङो फाग्लि बोरैबाबा नोङो गारदों मोजां गारसो जागारदों रेजें रेजें मोदोमफोरखौ जिनिरफोरसो खारनाय मोनदों सेंग्रासोलै जाम्बि थले जों सेंग्रासो गोसो जाब्ला बासि बासि हायो नोंनि साबसिन लानो माथो साइज दंब्रा नोंलाय बाइक गोनां नागिरलायनाय फेस्ला सानबाय नामा नोंलाय बाइक गोनां सेंग्राखौलाय नायनायावनो सिनायखायो नोंसोर बायदि सिख्ला गोसोफ्लाना सेंग्राफोरनि बुख्लुंनानै जाग्रा लाबा लागोन सोरबा सासे टाइम पासनि थाखाय थेवबो नोङो 10 नाम्बारावसो जाम्बिलाय गोसथोलायनाय लथारावनो हुवा बायदि खालामखायो आरो हाबा जाब्लाथ' मोसाखागोन थिखिनियावसो नंमारगौलै साला बांद्राय नम्र सिख्ला नायनायावथ' दद्र अनजाथावना सालिफ्रा बैफोरबायदि सिख्लानासो गाज्रिसिनमार गोसोफ्रा सिं सिं गुन्जेरनाय गुदुं गुदुं साननायफ्रा जाय सिख्लाया साज्रां हग्रों बाग्रों सिख्ला बैफोरबायदि सिख्लायासो हाबा जाब्ला सादा सिदा बिजाव जालि खुरमा जाति माब्लाबाफोर दावराव दावसि गोरोन्थियाव जाफुंबायबा एसे बानलु संख्रिफोरनि गोरोन्थिखौ गोरोन्थि थानालासि अनज्लायनानै बैफोरबायदि हिनजावफ्रासो जाफिनगारो मिलि जुलि जायफोरबायदि सिख्लाया नुनायावसो दद्र बैफोरबायदि सिख्लाफोरनि गोसोफ्रासो बेरगग' जेरै बिनि गेजेराव नोंबो सासे सालि ना गोरान मालायनि खावना जाग्रा मावजि बुन्दि साइज गैया बाइस गैया थरलिलिनो सालिया नागिरलायदों बेनोसो बाइक गोनां सेंग्रा गोसोब्लाबो गावनि लेभेल एसे नायना गोसोब्रा गोदान ड्रेस गानबानो कि सोरबा दामि जायो नामा सथ्रि बाथ्रि सालिया हरिक मालनि ड्रेस गानना मालदारफोरनि फिसायाबो बेफोरबायदि देखायबावा जायफोरबायदि न'खराव खिनो थाखाय जग्रबसे जायगाफ्रानो गैजा रोङा बैफोरबायदि न'खरनि फिसाजोफ्रासो नागिरखायो बाइक गोनां दामि सेंग्रा बोरैबाबा नोङो गारदों मोजां गारसो जादों बाला मोननायाथ' मोनगोन र' बाइक गोनां सेंग्रा थेवबो नोङो हाजिरा मावना जाहैखाथारनांगोन दा सानदों नामा नोंसोरलाय बाइक गोनां मोनबानोखि थाखा बिफां गोनां सेंग्राखौनो मोनबाय होनना उन सिगां फारसेथ' जेबो साननो रोंखाला मा रुल सोलिनांगौ सोरनिबा बिहामजो जानोब्ला खालि बेल' सिमाङा नोंसिना बाइकआव गाखोना एम्बु बाले बायदि बेरायहैनो बास्ताबलायना